सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय आरो आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दं जानांगौ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअनि गेजेरजों जाय बिथांमोना भटार कार्ड बानायबाय एबा भटार लिस्टआव नाम गाखोदोंना गाखोआखै मिथिया, एबा जाय बिथांमोना गावबा गावनि भटार लिस्टखौ माबोरै दं माबोरै गैया नायनो लुगैयो, बिथांमोना दिनैनि बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायबानो गावबा गावनो डाउनलड खालामनानै नायनो हागोन नोंथांनि भटार लिस्टखौ। भिडिअखौ जागायजेनसै। आं क्रोम ब्राउजारजों बानायसै। क्रोम ब्राउजारखौ खुलिनानै लाबाय। नैबाव सार्च खालामसै इलेक्टरेल रल। आं दहाय सार्च खालामखादोंमोन। आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसन होनानै होगोन। नै पेजआ बिदि ओंखारबाय। होमबा नैबे 3 डटआव थुना होदो। ओमफ्राय गाहायाव फैनानै नैबे डेस्कटप साइटखौ अन खालामनानै हो। आंना अन जाखानायखा नै थिक खालामना हो बेबायदि। ओमफ्राय बिनि उनाव गाहायाव फैदो। गाहायाव फैनानै नैबाव चिफ इलेक्टरेल अफिसार आसाम CEO assam.nic.in नैबाव क्लिक खालामदो। ओमफ्राय नै बेबायदि ओंखारगोन। ओमफ्राय जोंनो 24 गोदानसो नांगौ नालाय नैबे 24 आव थुना हो। PDF इलेक्टरेल रल फर द इयार 2024 आव थुना होदो। एसे लडिं जागोन। नै ओंखारबाय। नै जोंना आसामनि नालाय ओंखायनो आसाम सेलेक्ट जाखाबायनो अट'मेटिकनो। ओमफ्राय नैबाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। मा डिस्ट्रिक्ट नै नागिरदो बहाय। आं क'क्राझारनि होबाय। ओमफ्राय सेलेक्ट एसेम्बलिखौ सेलेक्ट खालामदो। सरि नै ओंखारखादों। नै बेसेबां एसेम्बलि दं गासैबो ओंखारजोबगोन नोंथांनि जायगानिया। आं गरसेखौ सेलेक्ट खालामबाय बेखौबो। ओमफ्राय लेंगुवेजखौ जिखुनु जा होना होदो। नै मोनसेल' ASM दं बेखौ थिक खालामदो। बे आसामनि जागोन बेयो। ओमफ्राय नै ओंखारबाय माने नैबे खेबसाखौ होनांगौ नङाबा माबा जाया, डाउनलड जानो नागिरा। बे जेरै दं खेबसे ओरै बेखौ फिलआप खालामदो। आं फिलआप खालामखांबाय नै जेरै दं ओरै। ओमफ्राय फिलआप खालामनानै गाहायाव फैनोसै। नैबाव मेला लिस्ट दं। नैबाव नेक्स्ट होनानै नायनो हागोन। नै 20 रेकर्ड दंबावो आरोबाव। नेक्स्ट होनानै नायनो हागोन। आरो नङाबा नोंथाङा जायगानि नामखौ मिथिखायोबा नैबाव जायगानि नामखौ सार्च खालाम हो, लिरनानै हो। आं दाउगुरि खालामबाय। नै ओंखारबाय। ओंखारनायनि उनाव डाउनलड खालामदो। नैबो डाउनलडआव सोना होदो। एसे लडिं जागोन नै। ओमफ्राय डाउनलड जानोसै गाव। नै ओंखारबाय। आं डाउनलड खालामखाबायमोन ओंखायनो बे एखे जानायखाय बिदिनो ओंखारबाय। आं एगेनाव होनोसै डाउनलड। जाबाय दाना आं अपेन खालामना दिन्थिनोसै। दा बोख्लायनानै बेखौ होनोसै। PDF फाइलजों अपेन जानोसै बेयो। PDF अपेनारजों। नै ओंखारबाय। आं ब्लार खालामनानै होगोन बे नामफोरखौ। नै गासैबो डिटेल्स ओंखारजोब्बाय। ओमफ्राय गाहायाव नाम ओंखारनोसै नै आं ब्लार खालामनानै होबाय प्राइभेसिनि थाखाय। नै मेला दं 33 पेज दं। नोंथाङा बेबायदिनो डाउनलड खालामना नायनो हागोन गावबा गाव भटार लिस्टखौ। आरो सोरनिबा नायनो गोनां दंबाबो नोंथाङा नायनो हागोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। होमबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।